दावराव जादोंनो आरो माबा सियार बुख्रुबलायनाय माबा दावराव जादोंनो बर' बाजार एरियानि मानसिफ्रा मिथिगोन आरो ओमफ्राय हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअफोराव हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै दिनैहाय एसे सान्दुं दुंबाय नै फाइनालि बेसेबा गोबावनि उनाव आरो बेसेबा गोबावजों दिनैहाय सान्दुं ओंखारबाय एसे ओंखारदोंबाबो दुंलाय जोख्लोबलाय दुंलाय ओमफ्राय दोमैलाय बिदि जागासिनो आरो ओमफ्राय बेसेबा बुरजा जि सुनांगौ दं आरो लोगोफोर माखासे सुबायानो बिराद बुरजा सुबाय लामनो दंबावोसै नै गांनै बेयो माने बाहेरा जिसो आरो मामिनि हासुनाय आरो फुगारग्रा बिदि जि ओमफ्राय माखासेखौ लामहैखांजोब्बाय आं माखासे वाशिं मेशिनाव सुगासिनो आरो बेयाव फर्टिक जानानै दंखायो जिया ओमफ्राय गान्दु आरिखौबो एसे लामस्रांबाय ओरैबायदि दिनै खामानि बेस्थ' जासिगोन आरो ब्लग बानायबाबोथ' बेस्थ' जाखायोआनोखा एसे ओमफ्राय आरो ओंख्रियाबो रेडि जाखाबाय आरो संनो नै खुमब्रा बियो लोगोफोर नै बिदि गिदिर हादों आरो ओमफ्राय माजों संगोन नायनोसै र' नै जासिगोनानो स्पिन ड्राइ होदों आरो गोरान खालामदों बोथोरा नै दसेनो माबालाय जागासिनो ओमफ्राय नै दाउ बयलार बेजों संगोन आरो खुमब्राजों आङो ओंखामफोर मोनखांबाय एबार ओंख्रि संनोसै बै जिखौ लामहैग्रोनोसै आङो र' नैबे दाख्लैफोरनि माखासेया एसे रानहांबाय माखासे थिखानानै दोनबाय नै दंबावोसो लामहैनो बे दा सुखांनाया जों मोनसे लाबाय हासुबायलै जाहारे फैलांगोन नों दखानाव फैलांगोन नै खारेन गैयिनि आद्रा मा होनदों ओंख्रिया मोनसिगोन र' संगासिनो स्टार्ट खालामबाय नै माम्बार संनानै फोमोननानै बेखौ गेटआव दोनहरगोनसै दखानाव थांसिगोन आरो बियो ओंखाम जाखांबाथाय ओरैनो बांसिन फुङाव बारा माने खामानि जाया होननानै फुङाव थाङा आरो बेलासियावसो बांसिन थांखायो आरो सानसुनि ओंखाम जाखानानै थाङो आरो एखमबा फुङावनो थाङोबा सानसुनि ओंखामखौ टिफिन खालामनानै लानानै थाङो पेकिं खालामनानै दिवानिया बेखौ मानो लाबाय थाखो मा नोङो बबाव फुनखोफोरलाय बिमायं उनाव थांनानै आलथा फुनानै फैजोब्बाय सर मोखाङावल' नांनाङा दे मोखाङावबो नांनाङा दे छी थान्दै हरदो थानसै हरदो ओमफ्राय नाङो जेजेसो होननाय गुड गार्ल नै लोगोफोर ओंख्रिया मोनबाय आंना बार'था जानोसै टाइमा मोनखांबाय ओमफ्राय मुस्रि सुबावनांगौ दङ दुगैयाखै ओमफ्राय न' सिबस्रांबावनांगौसो जि खनस्रांनांगौ दं नों मानो मस्ला थेमाखौ लानानै बेरायबाय थाखो मानसिया थांथाय मामा थां मस्लाया नै बेसेबा गुलाय गुजाय जानानै दङ बे जि राननाय थिखोनायफोर आरो इसोरखौ खनस्रांजोबनांसिगौ बियो जोङो मैयाहाय आलासि जानो थांदोंमोन आरो बेयाव मामिनि ड्रेस सोना लांदोंमोन आङो मा जादों आं खिन्थानो दे र' ओमफ्राय आङो इसोरखौ बोस्रांनोसै लेथेर फेथेर जालाबायनानै दङ नानैसो ओमफ्रायो दुगैनानै सानसुनि ओंखाम जानोसै दहायो फुङावहाय ओंखाम एवनाय दावदैजों एवनानै जादोंमोन आरो हासबेन्डआ एवदोंमोन ओमफ्रायो जोङो मैयाहाय मा होनो बर' बाजारावहाय थांदोंमोन आरो
बर' बाजाराव माने दाथ' फार्स्ट मेलाया बर' बाजारावनो जागोन ना जोंनि बिजनि एरियायावहाय बर' बाजाराव महालया फुजा जायो आरो महालया फुजाया ओमफ्राय मैया लास्टमोन आरो लास्ट देमोन दाख्लैफोरबो बिदिनो अखा हाबाय थाबाय ओमफ्राय थांनो होनबानो थांनाय जायाखै आरो अखायानो हाबाय थाबायबा माबोरै बिदियावलाय फुजा नायनो ओरैनो फुजाया बांद्राय गिदिर जाया आरो ओरैनो फिसायैनो जायो होमबाबो बेरायथावथाव माने जा बिब'बो दंखायो नालाय खाथियावनो बिसिनाव आलासि जाहैथावथाव नायनानै फैनो होननानै थांनो सिगांनिफ्रायनो टारगेट खालामदोंमोन आरो ओमफ्राय अखा हाबाय थानायखाय थांनाय जायाखैमोन ओमफ्राय मैया लास्ट देमोन ओमफ्राय मैयाहायथ' बोथोरा गाज्रि नङामोन ना अखा हायासैमोन अखाया हागाबायमोन ओंखायनो जोङो थांनो होननानै थांबाय आरो आलासि जानो फुङावबोथ' थांनाय जायासै अखा फिसा फिसा हाबाय थादोंमोन ओमफ्राय जों सानसुनि ओंखाम जाखांनानै थांबाय आरो 2टासोआव ओमफ्राय दाना थांनानै मा जाखो साहा आरि लोंबाय माबाय ओमफ्राय उनावहाय आब'आ जोंहानि बिब'आहाय एसे लोमजादोंमोन आरो ओमफ्राय बे लोमजानायखाय बर' बाजार मुलि लायनानै फैनोसै होननानै मुलि लायनानै फैग्रोनोसै र' होननानै थांग्रोदोंमोन आरो हासबेन्डजों आब'जोंहाय ओमफ्राय जोङो बिमा फिसा मामि जानो थालांदोंमोन आरो ओमफ्राय दाना मा जाखो थांनानै मिन्थिबाय जे फुजायानो बन्द' जाबाय आरो बिसोर थांबा माने गासिबो पेकिं खालामजोब्बायनो आरो एक्सप'नि माबाफ्राबो गासिबो दखानारिफ्रा फुजायानो बन्द' जाबायबा गासिबो थांजोबसिगोन आरो पेकिं खालामजोब्बाय माने गैलानो आरो फुजायानो मा जाखो बियो फुजा नायनानै थांनाया सेसा बे जेब्लायबो आनलाखि आरोना र' सम फैगोन मालाबा लाखि जानायनिबो थ' जोङो मा खालामखो दाना फुजायाथ' गैला नालाय ओमफ्राय बिसिनावनो आब'मोनावनो मोनानि ओंखाम जानानै फैबाय आरो बेसेबा बुरजा दाउ बेदर जानानै फैबाय बिखा आमायथु ओमफ्राय दाउ गांखं थिगसे जानानै फैबाय आरो जोङो मोनाबोदों आरो जोङो फैनायावहाय आं सानदोंमोन ब्लग लानो ओमफ्राय बोथोरफ्राबो बिदिनोसै ओमफ्राय थांनायफ्रावबो बेलासि लांखाबाय आरो फुजा नायनाय जायोबा लागोन सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय फुजाबो नायनाय जायासै फुजायानो बन्द' जाबायबा थ' आं ओंखायनो ब्लग लानो हायाखिसै जों मोनायावनो फैफिनदों आरो मोनानि 7:30 8टायानो जाबायमोन खोमा ओमफ्राय जों सफैगौ 8:30 9टा बिदि जादों आरो मा फुजाया माने मानो बन्द' जादों होनबा दावराव जादोंनो आरो माबा सियार बुख्रुबलायनाय माबा दावराव जादोंनो बर' बाजार एरियानि मानसिफ्रा मिथिगोन आरो ओमफ्राय आं मोजां क्लियारलि मिन्थिया आरो बाथ्राखौ जोंहा ओरैनो थांगानानै फैबाय आरो फुजा नायनो होननानै बर' बाजारनि फुजाया महालया फुजाया एबार स्टार्टिं फुजायानो बिदि नस्थ' जाबाय आरो माने अखाजोंबो सैतानास जाखादों अखाजोंनो मोजां जाखायाखै फुजाया आरो बिदि लास्ट ममेन्टाव बेबायदि जानो हाबावबाय एसामिस थियेटारबो दङमोन दे माबोरै जाखो मिथिला आरो दा आं मा खालामगासिनो दायो आं बे रुमफोरखौ बोस्रांजोबनोसै माबायाबो दुर्गा फुजायाबो बावला एसे न'फोरखौबो सुस्रांनांगौ आरो नांगौ दिनै सुनो हागोन ना हाया मिथिया जायखिजाया आङो सिबस्रांजोबनानै जि आरि खनस्रांग्रोजोबनोसै आरो दाहाय बे माखासे जि राननायफ्रालाय बेफोरखौथ' खनस्रांनांगोन ना जि बुरजा ओरैबायदि बुरजा जि लामनानै दं बाहेरायावहाय आरो दंबावोसो मुसारि आरि सुनो सान्दुं गोसाखाय आं सानबाय सुखानानै लानोसै होननानै मानो होनबा दुर्गा फुजानि अखाया हाबावगोन बायदि आरो ओंखायनो आं सानबाय सुखानानै लानोसै थ' बिदिबा लोगोफोर आं बेफोरखौ बोस्रांग्रोनानै लाग्रोनोसै बिनि उनावहाय दाहाय लोगो मोनगोन नै लोगोफोर आं बोस्रांखांजोब्बाय आरो ओमफ्राय आं एबारो थांनोसै दुगैनो लोगोफोर नै आं दासो दुगैखांबाय फ्रेस जाबाय ओमफ्राय आङो दायो ओंखाम जानोसै आरो मेंनाय मोनलायबाय दिनै एसे खामानि मावनायावनो न' आरि सुस्रांबावनांगौ दङ ओमफ्राय दिनै सुला आरो एसे मा होनो फुजा खाथि पावटारबा दुर्गा फुजानि सानसे सिगांफोर सुस्रांनोसै आरो दा जि आरि थिखांनो दंबावसै नै खनस्रांनांगौ सियाराव आरो दंबावोसो बेसेबा बुरजा बाहेरायाव रानजोबाखै आरो नै दासो माखासे सुखांबावबाय आङो रानगोन ना रानाथाय मिथिला टाइमाथ' दा खैथा जाखो 2टा जाबाय 2टा ओंखाम जाहैसां खम मोननाया बेना नामसै नामा मामा नों माम जायोना जाया हे माम जायोना जाया बाबानिसो नै खुमब्राजों दाउजों ना भाजाजों जानोसै मामा नोंबो जागोन माम जागोन लोगोफोर नाय आङो दायो ओंखाम जाखांबाय खानायखौनो खानाखै आं ओरैनो क्रिमल' फुननानै फोथाराव फुननानै ओंखाम जाबाय गान्दु फोरानदोंमोन आरो गान्दुखौ थिखोनोसै आं अखा हाबाथाय सिदोम जाजोबो ना बोरैबा
ओंखायनो ओमफ्राय दा क्रिसियान बुलांबाय आरो ओंखाम जाखांनानै दायो आंबो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय आं एसे रेस्ट लानोसै सानबाय आरो दसे गोलांनोसै होननानै ओमफ्राय गोलांबाबो आङो एसे इडिटिं खालामनांसिगोन आरो भिडिअखौहाय दा खालामजोबनो हायाबाबो आं दिनै आगारनो हायाबाबो गाबोन आपल'ड होनो ट्राइ खालामगोन आरो जि आरि खनस्रांनांगौ दंबावो जानो ओमफ्राय आं बेखौहाय दाहाय मोनायावसो खनस्रांनोसै आरो दा बानाय मोनबाय मेंबायबो एसे रेस्ट लानो लुबैबाय आरो थ' बिदिबा थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन अननानै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आङो मोसानाय भिडिअ लाबोबावनो सानदों आरो गाबोन बा समफोरफोर लाबोनो हागौ बिदिबा नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव ओमफ्राय शेयार खालामलायदो आरो बाय